गोखा गोबाब बे दैयाव दुगैयोब्ला ओरैबायदि परिस्कार पापफोराबो निमाहा मोननोबो हागौ लोगोफोर समायना रमायना आदा माबायदि मोनदों बेयाव दुगैनानै आस्सा बहुत ओरैबायदि गोजोननाय दं गुसुनो ओमफ्राय गासैबो गुसु मोनजोबो दा अल बडि गासैबो इसोरनि सोरजिनाय बे जायगाफ्रा स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ उइदाव स्किप नायलां जों बे खानामाख्रा दैयाव दायो दुगैनानै थांसिगोन लोगोफोर स' समायना रमायना बेफोरो नै नायनानै ला ओरैबायदि समायना रमायना दा बिथाङा दा एसकेआ दुगैजेनबाय आरो नै दा एसकेआ दुगैजेनबाय नायनानै ला ओरैबायदि मोजां समायना एकदमबारे ओइ लोगोफोर नायनानै ला नै वाव लोगोफोर माबायदि मोनदों नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरदो बे खानामाख्रा भुटान हाजोनिफ्राय फैनाय दै ओरैबायदि समायना बिउटिफुल नायनो गोदै गोखा गोबाब बे दैयाव दुगैयोब्ला ओरैबायदि परिस्कार पापफोराबो निमाहा मोननोबो हागौ लोगोफोर जाय बिथांमोना बे खानामाख्रा दैयाव फैनानै दुगैफैयो नोंथांमोनाबो हयथ'बा गोदो पाप मावना थादोंब्ला हयथ'बा पापआबो निमाहा मोनलांनो हागौ बे दैयाव हालौबोयोब्ला आइया निमाहा मोनजेनबाय आंनो अयथासार गुसु बे दैया दुगैनो जोबोद मोजां समायना मिथिंगा आरो लोगोफोर जोबोद मोजां दुगैनोहाय ओरैबायदि मोजां ना समायना लोगोफोर नायनानै ला वाव मा एफा मोजां लोगोफोर दुगैनोलाय नोंथांमोनाबो दुगैफैनो हागोन लोगोफोर स' नायनानै ला बेवहाय जोबोद समायना गिदिर गिदिर अन्थाइ दं नै जोबोद समायना बेवहाय गिदिर गिदिर अन्थाइफोर दङ लोगोफोर नोंथांमोनाबो फैनानै दुगैफैनो हागोन स' नै नायनानै ला ओरैबायदि मोजां आरो बे अन्थाइफ्रा नोगोद मोजां नै नायनानै लादो लोगोफोर वाव बे दैया दुगैनो जोबोद मोजां नोंथांमोनाबो दुगैफैनो हागोन गोसोफोरखौ समायना रमायना ओरैबायदि गोसोफोरखौ गोजोनलाय होनो हायो बे दैया स' नोंथांमोना नायनानै ला दुगैफैयोब्ला नोंथांमोना गोजोन मोनगोन बे दैयावहाय ओरैबायदि दुगैफैनो हागोन लोगोफोर बे दैयाव नोंथांमोनाबो फै दुगैफै बे दैयाव दुगैफैयोब्ला नोंथांमोना परिस्कार गोसोखौ मोननो हागोन ओरैबायदि समायना बे जायगाफ्रा लोगोफोर नायनानै ला नै दैया देरोब्ला बेखौनो बारनो हाया आरो स' नोंथांमोना नायनानै ला दुगैफै ओरैबायदि मोजां बे दैयाव दुगैनो गोजांबायसो जोंथ' नै गोजांबाय नोगोद गोथौ नै वाव गोथांल' आरो बे दुगैनो नोगोद मोजां दुगैफै लोगोफोर दुगैफै पिकनिक जाफै समायना ओरैबायदि मोजां बे दैयाव दुगैनो जोबथारनाय मोजां आरो
ना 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 दुगैबायनो हागोन लोगोफोर आच्छा समायना रमायना बे बुहुमा फुरा इन्जय लोगोफोर साथामजोंनो दुगै फैदो बे दैयावनो समायना रमायना आदा माबायदि मोनदों बेयाव दुगैनानै आच्छा बहुत नाय ओरैबायदि गोजोननाय दं गुसुनो ओमफ्राय गासैबो गुसु मोनजोबो दा अल बडि गासिबो इसोरनि सोरजिनाय बे जायगाफ्रा अल बडि थान्दा मोनदों अल बडि थान्दा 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 पाउडार अल बडि गुसु मोनजोब्बाय जोंनि मोदोमा लाबजोब्बाय आरो ना गाइस बारा गोबाव दुगैनो हानाय नङा लोगोफोर ओरैबायदि गुसु ना ओरैबायदि गुसु मोनलायलायदों अल बडिया गुसु सुहाबजोब्बाय गोग्रासो जायो जाबायलै जाबाय जाबाय गुसुद्राय जाबायलै दा गोजांगोन फैदो गोजांगोन फैदो